दिनै 14 सेप्टेम्बर नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बरोलेण्ड एबा NDPआ बिथांमोननि गिबि मुंख्लं बांबुरगोरा बिथांनि मुङै जिहेतु बिथाङा दिनै मुंख्लं जादोंमोन दा बिथांनि मुंख्लं जानाय सानखौनो NDPनि मुंख्लं सान महरै फालिदों आरो बे हिसाबै नैबे दिमाकुसि उदालगुरि जिल्लानि दिमाकुसियाव आगोलाव जिहेतु सिसपेयार थानाय समाव बिथांमोना बे केम्पआव थायोमोन दा बेयाव मोनसे मुंख्लं खाम्फा दङ दा बेयाव नैबे भेरगाव हालामनि दिमाकुसि खाग्राबारि हालामनि जायखिनि NDP दङमोन आरो मुंख्लं नखरनि सोद्रोमाफोरखौ लाफानानै मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनाय हाबाफारि लादों आरो आङो नैबे समाव NDPनि साफ्रोमबो मुंख्लं बिथांमोनखौ आङो सिबिहरदों खुलुमहरदों आरो मुंख्लं नखरनि जिफोर फोलेर बा सोद्रोमा दङ बिथांमोनखौबो आं आंनिफ्राय सिबिनाय जासिदों आरो जायफोर NDPआ गोलाव सम नांनानै सोमावसारनानै दिनैसिम थांनानै दङ आं बिथांमोनखौबो बिथांमोननि गोलाव जिउखौ आङो गोजोन जिउखौ आङो हास्थायहरदों आरो बिथांमोननि जि बावसोमनाय आं बेखौ दिनै नैबे सानाव आङो आंनि गोसो इसिंनिफ्राय आं साबायखर जासिदों। मुंख्लंफोरनि नखरफोरनि जायफोर जालांबाय बिथांमोनखौ एसक्रिसिया होनायनि खोथामोन बेयो मा जाना दङ एसे BTR सुक्ति बायदियै NDPनि जेसेबांखिनि भट दङ बिथांमोननि मुंख्लं एक्सक्रेसिया एबा क्षतिपूरण एबा रां अनसुंथाइ होनायनि बाथ्रा बियो दायो मोनसे सार्भेयाव दङ माखासे डकुमेन्ट्स गैयै माखासे बेबायदि मुंख्लं सुबुं दङ बिथांमोनखौ सार्भे खालामनाया जोबोब्लानो मुंख्लं नखरनो बे एक्सक्रेसिया होनाय बे हाबाफारिया जागोन आरो बेखौ जोंनि NDPनिनो आरो बारग' दैदेनगिरि लोगोसे एबसुनि बिथांमोना बे नायबिजिरनाय खामानिखौ सरकारखौ मदद होगासिनो दङ। गामि बारायनाय आरो सुसननाय बा दानख'नायनि बे सिमना बारायनायनि खोथाया माबायदि जाना दं एसे BTR सुक्तिनि बियो मोनसे दफा गामि बारायनाय एबा जोंनि जि आगोलनि BTCनि जि सिमा जोंहा मासबादसिमल'मोन एबा बरसरासिमल'मोन आरो बेखौ लखिमपुरसिम एबा हलंगिसिम लांनायनि जि हाबाफारि बेयो मोनसे कमिसन दानायनि गेजेरजों नायबिजिरनाय हाबाफारिया जोब्बाय आरो कमिसना अलरेडि सिमा बारायनायनि जि मेप बा तथ्य बेखौ सरकारनो